हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेल आरो सिगांनि ससे इन्ट्र भिडिअखौनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। आरो आङो साननैसो आगोलावसो मोनसे भिडिअनि गेजेरजों बुंनानै होखादोंमोन मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारिनि मोनसे निउ इयारनि गोदान मेथाइ फैगासिनो दङ होननानै आरो मिउजिक भिडिअ फैयोब्ला नोंथांमोननि सिगाङाव बुंनानै होगोन होननानै। दा फाइनालि बे सरलपारा मेथाइजों सरलपारा मुंनि मोनसे गोदान निउ इयारनि मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन UN क्रिएशन चेनेलनि गेजेरजों। बाट बे मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै, जायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हायाखै। बाट मिथिनाय बादिब्ला मेथाइ रोजाबगिरि जेसि नार्जारियानो गावनो मेथाइ रोजाबनायजों लोगोसे फाव खालामगोनखौ नुनो मोननाय जादों, नाथाय मोजाङै डिटेल्स मोननाय जाथ'वाखै लोगोफोर। स' उनाव जुदि माबाफोर बिनि आपडेट मोनबावोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। जायखिजाया नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर नायनो थाखाय एक्साइटेड जाखो कमेन्ट खालामलायदो। स' बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।